बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोग्गाथाव खौरां। बर' हारिखौ फिन गोग्गाहोदों गावनि गेलेनायजों बर'नि फिसा उसारानि बसुमतारिया। सनानि मेडेल देरहानानै बर' आइजोफोरखौ देरगाखांहोदों बर'नि फिसा उसारानि बसुमतारिया। बर'नि फिसा उसारानि बसुमतारिया नेशनेल काराटे गेलेनायाव सनानि मेडेल मोननो हादों। बिथाङानो जादों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर दंग'पारा गामिनि पदमध बसुमतारिनि थामथि फिसाजो। मिथिनाय बायदिब्ला देरहासार उसारानि बसुमतारिया उन्दैनिफ्रायनो गेलेनायाव जोबोद आखा-फाखामोन। उनाव फैयै फैयै दिनै बे समाव उसारानि बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों नेशनेल काराटे गेलेनायाव सनानि मेडेल मोननो हादों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा एरैनो जानला मोनला बेरायथिङाबालानो गाव जेराव गोसो बेखौनो गोसो होनानै थांखियाव लाङोब्ला सानसेब्लाबो देरहासार जानो हायो होननानै फोरमायदों देरहासार उसारानि बसुमतारिया। लोगोसे नेशनेल एबा इन्टारनेशनेल गेलेग्रा गेलेगिरिफोरनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा एसेबाबो अनसुंथाइ होयोब्ला मोजां जायो, जेराव गोबां गेलेगिरिफोरा रां गैयैयावबो गेलेगासिनो थानांगौ जायो एबा जोबोद खस्थ'नि गेजेरजों गेलेनो गोनां जायो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जों गरेस्वर काराटे एकाडेमिनिफ्राय जों 12 जन थांदोंमोन 18 तारिखै। ओमफ्राय जोंनि खेलाया जादों 21 आरो 22 तारिखै। ओमफ्राय आंनिया जितु सिनियर केटेगरि 60 आं ओमफ्राय 22 तारिखै गेलेनो मोन्दों। बेहाय नोङो बबे स्टेटनि प्लेयारजों गेलेनो मोन्दों? आङो अरुणाचलनि ओमफ्राय आरो बे उरिष्यानिनो सासे बेजों गेलेनो मोन्दों। बेयाव आङो 2021निफ्राय खालामनाय जादों जोंनि अनजन बर' सार। बिथांनि बिदा माने आं बिखौ सानसे बुंदोंमोन आं जोबोद खेला गेलेनो गोसो दं होननानै। ओमफ्राय आं मिन्थियामोन दे जोंहानि दादायानो जे फोरोङो होननानै। उनाव बे बुंबाय आंनि फंबाया माबायो काराटेनि मोनसे एकाडेमि खुलिदो, बेयाव नोङो लाना थांनो हागोन होननानै। ओमफ्राय दादाखौ फन खालामनोसै। ओमफ्राय दादाया बुंबाय दे फै होननानै। ओमफ्राय आं थांबाय, थांना दिनै माने बोसोरसे जाबाय आं प्रेक्टिस खालामनाया। आंथ' गासैखौबो गेलेनो गोसो दंखायोमोन। ओमफ्राय जिहेतु जोंहानि न'निनो दादायानो फोरोङो जितु, बेखायनो आं काराटेखौनो लानायसै। आङो हायार सेकेन्डारि पास खालामबाय। ओमफ्राय दा आं फार्स्ट सेमाव एडमिसन लाफिनगोन। बिसोरबो जुदि गासैबो जुदि सानो बा बिसोर गावखौनो बिदि बेरायनायफोराव दोनथ'नानै गावनि लाइफनि थाखाय जुदि मोजाङै सानोबा बिसोरो निस्सय फैगोन, बिसोरबो गेम गेलेफैगोन। बिदिनो आरो आंबोथ' बे समाव गैयामोन ना खेला गेलेनाय, बेयाव आंबो बेरायनाय जायोमोन। खिन्थु दा आं जिहेतु काराटे प्रेक्टिसाव थांबाय थानो गोनां जायो, बेखायनो आं दा सम गैया। अकल आङो काराटेनि थाखायनो समखौ होयो। बियो जोंनि अनजन बर' सारानो जोंखौ फार्स्ट माने जितु सहाय खालामदों होनबा बेनो खालामगोन, खारन बेनि थाखायनो जों प्रेक्टिस खालामनो मोन्दों। बेनि उनाव जोंनि बाबा आरो आइ जितु आंखौ बेयाव थांनो थाखाय जितु खरसाखौ होदो, आरो बिसोर सापर्ट खालामाबाथ' आं थांनो हानाय नङामोन। आं बेखौनो बुङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बांद्राय नङा एसे जुदि सहाय खालामोबाबो जोङो बुहुत माने आवगायलांनो हागोन। जितु आङो ड्रेस बायनोबो फैसा गैयामोन, गार्ड बायनो आं दाबो गार्ड बायनो हायाखै। लोगोनि गार्डखौ गाननानै माने जोंनि सारनि गार्डखौनो गाननानै आङो खेलाखौ गेलेदों। बड'लेण्ड बुब्लिसिम आं साबायखर थाबाय। दा आं दिनै जिहेतु आंनि फिसाजो उसारानि बसुमतारिया थामथि फिसाजो, बेयाव उरिष्याव थांनानैहाय जिहेतु काराटेनि थाखाय जिहेतु नारा नाथा नांनानै माने जुजिनानैहाय सनानि मेडेलखौ मोन्दों। आं सान्दों निस्सय आंनि फिसाजोआ इयुनाव आरो देरहाबावगोन, माने नाजाबावगोन। आरो नाजायोबा आं बिफा हिसाबै आंबो जथेस्थ' हेफाजाब होगोन आं सान्दों। आं फैबाय थानाय समाव जिहेतु आंनि अबस्थायाबो ओरैबायदि मोजां नङा शारिरिक, आं गरेस्वरनि मानसिफ्रा मोनथिजोबगौ। बेबायदि बोरैबा सोलिदों एसे आं साखरि एसे मावनानै माहाय दमा मोनो। जिहेतु जोंनि फोरोंगिरिफोरा ओरैबायदि जादों लोन लानानै बहुत समस्या जादों। आं लोन लानानै नांगौ अबस्था जादों। दा गतिके
थेवबो जिहेथु आं जों निजायनि जिथु फिसाखौ आं गारना दोननो नागिराखै आं जेसेबां हागौ एसेबांनो सहाय खालामगोन होननानै आं सानदों आरो आं दा जिहेथु नैनिफ्राय न'निफ्राय आंनि गामिया जाबाय गबसार सुबाया जाबाय दंग'फारा बे हिसाबै गरेस्वरहालागै मथा मथि 4-5 किल' बा 6 किल'मिटार जायो गोजाना जे फुङाव बियो सिखारनानैहाय गावहा एसे प्रेक्टिस खालामो न'हा खालामनानै बेलासि थिग 2टा बाजाराव ओंखारलांनानैहा माब्लाबा खिन्थु फुङावबो थाङो बेलासिबो खालामो बेलासि प्राय थांद्रायो आरो बेलासि 2टासो बाजाराव थांनानै बे हरनि 8टासोआव 9टा बाजाराव सफैयो आं एसे गिनाय मोनो आरो हरखाय बेबायदि हरनि 8टा-9टायाव फैनाया सासे हिन्जावसाया सम्भब नङा अखाबाबो रेनकट गाननानै ओरैबायदि फैयो माने हराव हयथ' तालाखौ न'नि माने साबिखौ खुलिना दोननो गोनां जायो बिदिनो जिथु नाजादों आं नंदों निस्सय दिनैनि नैबे समाव जुदि जाय गथ'आ आग्रह बा हयथ' नाजायोबा हयथ' बिमा बिफाया एसे सहाय खालामना होनो हायोबा निस्सय हायियाबो हयथ' नाजानायनि गेजेराव हयथ' देरहानो हायो होननानै आं मोनसे सानदों आरो सानो आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि फिसाजोआ दे गल्ड मेडाल सनानि मेडालखौ मोननो हादो आं जोबोद गोजोननाय मोनदों आं फिसाजोनि थाखाय फैबाय थानायाव थांनाय समाव बियो गेलेनो थांनाय समाव ओंखामखौ इयो एसेल' जाखायो जानानै खम जायो आरो जानानै मांख्रि आरो थाङो आरो बियो गेलेनो आं खावलायनो सानोदि गुबुन सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो जाहाथे जोंहानि फिसाजो बायदि उसारानि फिसाजो बायदि ओरैनो थायाबासिनो जानला मानला गिदिङाबासिनो बेरायाबासिनो बेकार थायाबासिनो इयुननि भबिसतनि लाइफनि बाथ्राखौ साननानै जि मोनसेबाबो बा खेलायावबाबो बायदिसिना मोनसे माबायावबाबो बिसोरो माबायाव माबानो हाथो होननानै आं बिसोरखौ खावलायो आरो एरैनोसिनो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 91015363